जोंनि बिजेपि इउपिपिएल मोननै हान्जाजों मोनसे कोअर्डिनेशन मिटिं जादों सराइबिल ब्लकनि सराइबिल मण्डलनि जोंनि गसाइगाव नैबे इउएन फिल्डआवहाय आरो बियो दिनैहाय गोबां मानसिनि नुजाथिनायावहाय बे जे जोंनि बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसे कोअर्डिनेशन मिटिं जादों जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ सापर्ट खालामनानै बे मेलखौ खुंनाय जादों। कन्ट्रेक्टरजोंसो रायलायगोन ना जोंथ' लिडारजोंसो रायलायगोन सोरबा लिडार बुंनायखौ सोङोबा आङो फिननाय होगोन सोरबा कन्ट्रेक्टर ठिकादारा बुंनायनि सायाव आं फिननाय जेबो होआ बिया सोरबा जोंनि इउपिपिएलनि ठिकादारा फिननाय होगोन बियो बिपिएफनि ठिकादार बिहा गोबां बिलनि लायबिलिटि दं सानाव बिथाङा बिपिएफजों ओंखारो हराव जोंनाव इउपिपिएलआव गावनि बिलखौ बिखुमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय 3,200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा दिनै जों बेखौ बोसोरनैयावनो होजोबनाया सम्भब नङा थेवबो गोबां होनाय जाबाय प्राय 1800 कौटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि इउपिपिएलनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा इउपिपिएलआव बिल बिखुमा फैयो बेथ' बोरै जानो ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि इउपिपिएलनि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। ठिकादारा मा मिथिगौ बिटिआर सक्तिनि सोमोन्दैलाय ठिकादारसो बियो जेबो मिथिया बियो बेसेबां थिखा मोनगोन मोना बेखौसो सानो बियो बे सक्तिनि गेजेरजों जे जोंनि बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायबाय बे सक्तिनि गेजेरजों जे जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बे सक्तिनि गेजेरजों जे बर' रावा दिनै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे सक्तिनि गेजेरजों 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय बे सक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बर'फ्रा एसेमब्लियाव बर' रावजों जे बुंनो मोननाय जाबाय आसाम एसेमब्लियाव नोंथांमोना थांबा नुगोन बर' रावजों दा लिरनाय दंजोबसै आसाम एसेमब्लियाव बेफोरखौ बिथाङा मा मिथिनो आरो गोबां बाथ्रा बे सक्तिनि गेजेरजोंनो जादों दिनैहाय बे सक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बिश्वनाथ सनितपुरनि जे बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननो हादों रोजा रोजा न'खरफ्रा हानि पाट्टा मोननो हादों बेखौ बे ठिकादारा मा मिथिनो गथिखे ठिकादारनि सोंनायनि फिननायखौ आं होआ सोरबा बिपिएफनि लिडारा माबा सोंदोंबा आं फिननाय होगोन।